ओइ प्रमद नायनानै ला बियो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलसो बिटिसिसो बियो बहा बिटिआर नोंना मैया बुंबाय नोङो बिटिआरनि जै बहा दं नोंसिना बिटिआर अफिसा सुइजारलेण्डआवसो नामा रायजो राजाफोरखौ मानो थगायनो सानो नोङो हा नायनानै ला नै बियो हाग्रामा महिलारि लाबोनाय बिटिसि सेक्रेटारियेटसो बिटिसिसो बियो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलसो नायनानै ला हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय बिथांखि ब्लग चैनल गाइस दिनै आङो ओरैबायदि मोनसे पलिटिक्सनि भिडिअ नोंथांमोननोहाय लाबोनो सानदों भिडिअ गाइस जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय मा सोमजिगासिनो दङ नोंथांमोना नुगासिनो दङ ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय जों खोनानो मोनदों बर' हारिनि मोनसेल' नायल' जाल' बड'लेण्ड गेस्ट हाउस गाइस बे बड'लेण्ड गेस्ट हाउसखौहाय दिनै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आसाम एसेम्ब्लियावहाय हिसाब बिदों होननानैहाय बुंदों नाथाय बे माबोरै जाखो आरो जाथावनाबो नङामोन होननानैहाय आं सानदों मानो होनोब्ला जेब्लानाखि बिटिसि एकर्ड जादों 2003 मायथाइयाव बै समनिफ्राय लानानै 17 बोसोरसिमा बे बड'लेण्ड गेस्ट हाउसआवनो मिटिं खालामबोबाय थाबाय नाथाय बे बड'लेण्ड गेस्ट हाउसआ लिगेलि नंगौना नङा इलिगेल नामा बेखौहाय नोजोर खालामनांगौआ बारग' सरखार बिपिएफनिमोन नाथाय हाग्रामा महिलारि सारा जानो हागौ बैफोरखौहाय दायथ' लायालासे नोजोर लायालासे बिथाङा ओरैनो बे बड'लेण्ड गेस्ट हाउसखौहाय सालायबोदोंमोन जानो हागौ फैयै फैयै जोङो नुनो मोनबाय 17 बोसोर बारलांनायनि उनावहाय 2020 मायथाइनिफ्राय जि बिटिआर एकर्ड जाबाय दायो बिटिआर गभर्नमेन्टआ लिगेलि नायबिजिरनायनि थाखाय जानो हागौ बड'लेण्ड गेस्ट हाउसआ इलिगेलाव दङ दिनै जों नुनो मोनबाय 20 बोसोरनि बड'लेण्ड गेस्ट हाउसखौहाय हिसाब बिदों होननानै जों खोनादों जुदि 17 बोसोरावहाय बिपिएफ सरकारा बे बड'लेण्ड गेस्ट हाउसनि जि इलिगेल बेखौहाय लिगेल खालामनानै होबोयोमोनब्ला जानो हागौ दिनैनि समावहाय बेफोरबायदि जाथाया जानाय नङामोन स' रायजोफोर नोंथांमोना सानदों जानो हागौ बड'लेण्ड गेस्ट हाउसखौहाय हाग्रामा महिलारिया बानायदों नाथाय गोरोन्थि रायजो बड'लेण्ड गेस्ट हाउसखौहाय हाग्रामा महिलारिया बानायाखै होननानै रायजो राजानि दावहा नांनानै जिउ गारनायनि थाखायसो बे बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मोनदों आं सानाखैमोन जे बर' हारिनि गेजेरावहाय अपोजिसन पार्टिफोरनि गेजेरावहाय बेफोरबायदि मानसि थायो होननानै नोंथांमोना दिनै बे बड'लेण्ड गेस्ट हाउसखौहाय बिपिएफआ बानायाखै बिपिएफ सरखार थानायावहाय बानायदों जानो हागौ नाथाय बिपिएफनि रां रुफाजोंहाय बे बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ बानायाखै रायजो बर' हारिनि रायजो राजानि दावहा नांनानै मोननायनि गेजेरजोंहायसो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मोननाय मोनसे एसेम्ब्लि हाउस बियो नोंथांमोना बुंदों प्रमद बर' बिटिआरनि गेस्ट हाउसआ बबेयाव दिनै सिगांनिफ्रायनो थाखानाय जि बड'लेण्ड गेस्ट हाउस बर' हारिनिनो सम्पति बेनो जाबाय प्रमद बर' बिटिआरनिबो बड'लेण्ड गेस्ट हाउस बिटिसिनिबो बड'लेण्ड गेस्ट हाउस आरो बिपिएफनिबो बड'लेण्ड गेस्ट हाउस नोंसोरो मा सानखो एसेबां आदुवा जाम्बा खिनि एम्फौ बायदि मानसि जोंनि बर' हारियावहाय दंबावो होननानै आं माब्लाबाबो सानाखैमोन बेफोरबायदि अपोजिसन पार्टियावहाय मानसि थानायनि थाखायनो जानो हागौ बिपिएफ सरकारा जेननो गोनां जादों दिनै जों मोनफ्रोमबो खामानिखौ नायोब्ला 17 बोसोरावहाय बिपिएफआ फेलें नामा बिपिएफनि रायजो खुंनाया 17 बोसोरावहाय गासैखौबो इलिगेल खालामनानै गारबोदोंमोन नामा रायजो बेबायदि इलिगेलनि थाखायनो दिनैहाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआ आरोबाव हिसाब बिजानायखौ जों नुदों स' लोगोफोर आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअखौहाय दिन्थिनानै होनो सानदों आगुनि बारग' सरखारनि CEM हाग्रामा महिलारि सारा मा फोरमायदों दानि बिटिआर गभर्नमेन्टनि जि गोदान बियाब दाफामनानै होनाय जि बर' हारिनि थाखाय बारायनानै होनाय बिनि सायावहाय
मा फोरमायदों नोंथांमोना खोनासंनानै लाबानो जाबाय। प्रमोद बर' जुदि पारे बिराद ভাল হ'ব বিটিসি বাকি কারণে যে ইমিডিয়েটলি বিটিসি কেবিনেট ডিসিশন লৈ পেলাই এইটো কোকৰাঝাৰ আৰু এই ওদালগুৰি দুটা সমষ্টি হ'ব লাগে বুলি কেবিনেট ডিসিশন ল'লে আসাম সরকার বা ইলেকশন কমিশনারে নিশ্চয় মানিব। আৰু যদি পাৰে যেহেতু 11 তাৰিখত এছেম্বলি আছে এছেম্বলিটো মানে এইটো আলোচনা কৰি পেলাই ডিসিশন ল'ব পাৰে। 11 তাৰিখলৈকে যেহেতু এপ্লিকেশ্যনটো একচেপ্ট মানে অবজেকশ্যন বা ক্লেইমটো 11 তাৰিখলৈকে যেহেতু সময় আছে 11 তাৰিখত এছেম্বলি মাতিছে প্ৰমোদ বড়োৱে এই এছেম্বলিটো ডিসিশন ল'ব পাৰে। আমি অপজিশ্যন হিচাপে পুৰা হাৰ্ডলি সমৰ্থন আছে এই ক্ষেত্ৰত আমি কোনো অপ'জ কৰাৰ কোনো প্ৰয়োজন নাই। लोगोफोर जों नुनो मोनबाय हाग्रामा महिलारि सारा सैथोखौनो बुंदों। दुखुजोंहाय बिथाङा फोरमायदों बिथाङा हार्ट ब्रकेन जानानैहाय बाथ्रा बुंनायखौ जों खोनादों। फारसेथिं आसाम सरकारा मोजां मावदों नाथाय फारसेथिं गाज्रि मावदों। बर' हारिखौ माबोरै नाख्रेबनो हागोन बेखौहाय खैसार साबाय थानायखौ जों नुदों। बेयो मानो जादों जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि लिडारफ्रा गावजों गाव खौसे गैया। बर' हारिया पाब्लिकआबो गावजों गाव खौसे गैया। सोरबाया BPF, सोरबाया UPPN, सोरबाया UPPO, सोरबाया बत्सु, सोरबाया आबसु। बेबायदिनो खौसे गैलायैनि थाखायनो बेफोरबायदि घटनाया जादों। स' लोगोफोर नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ बर' हारिया मा जालांनो हमगासिनो दं। नाथाय जाय दैदेनगिरि बिथांमोना जुदि खौसे जायोब्ला बर' हारियानो बयनिफ्रायबो देरसिन हारि होननानै नर्थ इस्टआव सिनाय जागोन होननानैहाय आं सानो। जेखि जादोला रायजोफोर आङो इसिबां बुंनो सानाखै बिनिफ्राय बांसिन नोंथांमोना मिथिखायो आरो बुजिखायो। बेनिखायनो आं भिडिअखौ बेयावहाय फोजोबनो सानबाय। नोंथांमोननि थाखाय जुदि भिडिअआ गोरोन्थि जादोंब्ला आंखौहाय निमाहा हो गावनिनो बर' फिसा होननानै। आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला हाजासे शेयार खालामनानै हो आरो भिडिअआवहाय गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै हो। जाहाथे उननि समाव आं बिनिफ्राय साबसिन भिडिअफोरखौहाय नोंथांमोननो हगारनानै होनो हानाय बायदि आरो बे भिडिअखौहाय जायफ्रा जोबजासिम नायबाय आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर हरनानै बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारि।